गावसोर बेरायनो नागिरदों नै सिख्लाफ्रा नोंहालाय माजों थांगोन नोंहा माजों थांगोन थाबायनानै थांगोन बबेयाव बै हाजोआव हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो खुलुमनाय बावहरबाय ओमफ्रायो लोगोफोर बे भिडिअआ जाहैबाय सिगांनिनो भिडिअमोन आरो ओमफ्राय आं दिनैसो आपल'ड होदों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जों मा जायगायावहाय थांनो नागिरदों नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर जों दायो मोनफैबाय मेन रड ओमफ्राय बे लामायानो जाहैबाय अरुणाचल इटानगर थाङो आरो लोगोफोर ओमफ्राय जों दा थांगोना जाहैबाय राजपुरनि टाउननिफ्राय माने सोनाबहा थांगोन आरो जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर नैबे जाबाय जों गामिनि ओमफ्राय बे गामियावहाय मोनबोदों ओमफ्राय गामिखौ आं गोसोआव गैला लोगोफोर जोङो लोगो हमफैबाय ओमफ्राय बेरायनोसै आरो हाजोआव नोंथांमोना नायलांबाय थादो मोजां मोजां आदै ओं
बागानखौ नायला जोङो दायो नै लामाया थांजाला नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायनोसै नै बिराद खस्थ' बे बायबाय खायोबा ओंखायनोसो बिदि हरनो गोनां जाबाय अभार फैदोंमोनदां दैया ना बैयावनोमोन नै बागाना नै बेहायनोमोन बैखिनियावनोमोन आरोना बागाना जों दायो थांथ'ला लामायाबो नै गाज्रिना दायो ओमफ्राय जों दा थांफिननोसै लोगोफोर मोनाबायबो